channelखौ subscribe खालाम आरो bell icon-आव थुनानै जाहाथे नोंसोरो आंनि भिडिअखौ थाबैनो मोनो। नै सावगारि नायनानै मुं बुंनि फै सावगारिखौ जोङो नायनोसै नायनानै मुंखौ बुंनोसै। मा सावगारि दङ बेयाव? अमा दङ। बे मा? लथा। ओइ खबाइखौ नुवाखै नोङो? खबाइ आखाइ बियो लथा। बिसोर लथा। खरद रयना बल। दानिया अमाया माजों जायोनो? गारां अजों जायो नै बे गारां अजों बे मा? गारां अ। बोरो खबाइया माजों जायोनो? खजों नैबे ख। आखाइया माजों जायो? आखाइया गारां आ गाराङा जों। बेनिफ्राय लथाया नैबे ल'जों जायो ल' दै बेयो। नैबे खरदआ जाहैबाय ख जाग्रोयोना बिसोर। रयनाया र'जों जायो र'जों र'। ओमफ्राय बेयो बलआ ब'जों जायो। दानिया बे गोसोमखौ सिनायग्रोनांगोन आरो ना। गोसोमाव नैबे गारां अ नैबे ख बेयो गारां आ बे ल बेयो ख बेयो र बेयो ब। दानिया अमा बानाम खालामगोन ना। आंनि उनाव बुं दे। गारां अ म आखार मा अमा। ख ब आखार बा गुसुं इ खबाइ। गारां आ ख आखार खा गुसुं इ आखाइ। ल थ आखार था लथा। क र थ खरद। रय न आखार ना रयना। बल बल। दानिया ओरैबायदि फरायनोसै। अमा अ दे बुं अमा अ खबाइ ख आखाइ आ लथा ल खरद ख रयना र बल ब।